खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला माजबाद हालामनि सिङाव थानाय बादामगुरि गामिनि 32 बोसोर बैसोनि मुस्रिमा अनजिथा बर'आ गावनि थाखानाय फिसाय आरो साथाम उन्दै गथ'फोरखौ नागारनानै ललित बसुमतारीजों थांनाय 12 मे 2025 इं समबारखालि खारखोमा लांदों होननानै नखरनि बिगोमाया फोरमायहरदों। बेनिखायनो अनजिथा बर'खौ बहाबा नुसनबायदोंब्ला 8133083973 आरो गुबुन मोनसेबाव 9401947301 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। नैथि खौराङाव दङ बरपेटा रडआव पुलिसनि सिग्रोमनायाव सासे दुथां ड्राग्स माफियाजों लोगोसे गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवा आरो गंसे आइफन जब्द खालामदों। हमजानाय ड्राग्स माफिया सुबुंखौ बरपेटा रडनि निसुका गामिनि थागिबि रुंसारि फरमान आलीनि फिसाज्ला साइदुल इस्लाम होनना मिथिनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ सिलचराव नकल रांजों लोगोसे सेलेमुद्दिन मुंनि सासे सुबुंखौ हमदों। 500 रांनि गां 126 नकल नटखौ अट' रिक्सानिफ्राय बोखांनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमजिनाय बिजाबनि केलेंकारिनि सायाव सिबिआइ संदाननांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। बाथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां अन्ध्र प्रदेशनि गुदिपल्लीयाव खामानि मावहैनाय 18 बोसोर बैसोनि बानेश्वर बसुमतारीया फासिनि दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। धेमाजि जिल्ला जनाय रामदन दिखारि गामि पन्चायतनि सिमलिगुरि गामिनि रुंसारि उमेश बसुमतारी आरो खावाली बसुमतारीनि फिसाज्ला बानेश्वर बसुमतारीया नखरनि आंखालखौ सुफुंनो खामानि मावनो थाहैनाया 1 बोसोरसो जाबायमोन, नाथाय हरखाबै गोदोनायाव फासिनि दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। द'थि खौराङाव दङ बिटिआर सरकारा बड'लेण्ड ओनसोलाव ग्रिन खालामनो समायखिरा लानाय बादि नैथि खोलोबनि बिफां फुलि राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मेस्टाबारि गामिनि रेजिस्टार क्लाबनो मैया फां 1500 नि बांसिन बिफां फुलिजों लोगोसे मोन 15 बेग हासार आरो बिफां दुमग्रा नेट रानना होदों। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, ग्रिन बड'लेण्ड मिशन डाइरेक्टर मनरन्जन दास आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। स्निथि खौराङाव दङ मैया बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोन 5 ब्लक इउपिपिएल दोलोनि मोन 54 प्राइमारिनि दैदेनगिरिफोरनि फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। मैयानि बे दैदेनगिरि फोरोंथाय मावबादायाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, समनाथ नार्जारि, इएम दावबायसा बर', एमसिएलए माधब छेत्री, दिलीप कुमार बर', आइजो गांखंनि किरण बर', मरियाम टप, सफन दास, बाबुल बसुमतारीजों लोगोसे बेरगाव जिल्लानि आफादगिरि नेरखां खाख्लारि, देरहासार बर', रुद्र बाहादुर छेत्री आरो गोबां जिल्ला मिरुनि दैदेनगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। दाइनथि खौराङाव दङ आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंगाला क'क्राझाराव बिजेपि दोलोनि मावथिफोरजों सावरायदों। बे सावरायनाया 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय सोलोआरि थियारिफोरखौ मिरु खालामदों। खौरां बिजोंनि सिगाङाव आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंगाला बुङोदि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ बेसेबां मासियाव बिसायख'थि गेलेगोन बेनि जोबथा थिरांथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि रायजो आफादगिरिया लागोन। बिथाङा बेखौबो मख'दोंदि क'क्राझार जिल्लायाव बिजेपिनि थाखाय रायजो राजानि मददआ बावैसो समफोराव गोबाङैनो बांगासिनो दं। गुथि खौराङाव दङ पाकिस्ताननि एसपिअआइ स्रोत सुलुं दैथायहरग्रा सानै देशद्र'हि एन्टी-नेशनेल हमदों। दिल्लीनिफ्राय महम्मद हारुन आरो वाराणसीनिफ्राय तुफेल हुसैन मुंनि सानै पाकिस्ताननि एसपिअआइ हमदों। महम्मद हारुनआ पाकिस्ताननि अफिसारजों लोगोसे खामानि मावगासिनो दंमोन आरो तुफेल हुसैननि बिसिया पाकिस्तान आर्मिनि सासे अफिसार होनना मिथिनो मोन्दों। जिथि खौराङाव दङ दालांनि आंखालाव गरेस्वर आरो रङियानि रायजोफोरा खैफोद गोनाङै हान्था-मेला खालामनो गोनां जादों। फरायसा, फालांगियारि, बेरामिफोरा रेलवेनि दालांजोंनो हान्था-मेला खालामनो गोनां जादों। ब्रिटिशआ बानायना गालांनाय रेलवे दालां गंसेजोंनो थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों। रोजा रोजा रायजोफोरा गोबां फरायसालिनि फरायसा, फालांगियारि, बेरामि बायदिनि हान्था-मेलानि मोनसेल' फोथायथिया जाबाय रेलवे दालाङा दिनैसिम आबुं जायासै। पुथिमारि दैमानि सायाव गरेस्वर रङिया फोनांजाब दालां बानायनाया आद्रा जानानै दं। खनसे नङा खननै अन्थाइनि खाम्फा गायसननानैब्लाबो आबुं जायासै बे दालाङा। बिटिसिनि आगु गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया गावनि खुंथाय समावनो दलगादाव दालां लुफुंनो बेखेवदोंमोन।
नाथाय बेबो जायासै। बेबादिनो प्रमद बर'नि सरखारनि समावबो फिन खनसे गोदानै खाम्फा गायसनबाय, नाथाय दिनैसिम दालाङा जायासै। जाहोनाव जिउयै माहामै रेल लामानि दालांजोंनो थांलाय फैलायखौ खालामनो गोनां जादों। आथिखाल बिटिआर सरखारनिसिम मोनसेल' खावलायनाय, दलंगाराव गंसे गोदान दालांखौ थाबैनो लुफुंनानै होनानै रायजोनि जेंनाखौ सुस्रांनो खावलायदों। 11थि खौराङाव दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादनि जथायै बानजायनायाव 30 साननि थाखाय बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादाया मैया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादायाव जनाय हालामनि दिपुराम बर'आ सेरजा आरो सिफुंनि फोरोंगिरि महरै फोरोंथाय होगोन आरो खाम फोरोंगिरि महरै मुलुगसा बर'आ फोरोंथाय होगोन। बे हाबाफारिखौ मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजा दामनायाव आखा फाखा जानांगौनि थाखाय दामजु फोरोंथाय मावबादाखौ होदों होननानै फोरमायदों। मैयानि मावबादा फोजोबनाय हाबाफारियाव मागुरमारि गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफोरानो बाहागो लानानै मावबादाखौ फोजोबनाय जायो।